मोनसे बाहायदो आरो Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बारायबाय नोंथांमोननि सफिन आरोबाव गोदान भिडिअ फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थामनेल बा टाइटलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामजासे जेबो सिनायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर स्पेसियेलि मा सरफोराव जायफोर खार लानानै बा गार लानानै बांसिन थाङो बिथांमोननि थाखायनो बे भिडिअखौ लाना फैनाय जादों आं ओमफ्राय बे सरफोराव थांग्राफोरनि थाखायल' मानो भिडिअ लाना फैदों होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर मा दा हाग्रायाव सर' मा दिग्लिनिफ्राय ओरै उल्थाफानि मोनजासे हाग्रायावहाय गासिबो जायगायाव सीसी केमेरा लागायबाय आरो ना ओमफ्राय बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन ओमफ्राय जाय नुखांबाय नायाबाबो जागोन मोनथिखानायफ्रा ओमफ्राय जाय मा होनो सरलपारायाव थांनो होननानै प्लेन खालामगासिनो दं बिथांमोनानो बे भिडिअखौ नायथारनांगोन आरो ना नुवाखैब्ला मानो होनना बुङोब्ला दा सीसी केमेरा लागायबायथ' ओमफ्राय सीसी केमेरा लागायबाय हिसाबै गारि सालायनायनि स्पिडा बेसेबां लिमिट जानांगौ बेखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो मोनगोन आरोना जाय फैफेराखै एबारसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों बिथांमोना कारजों फैयोब्ला माबायदि स्पिडआव सालायनो मोनगोन बेसे खरा सालायनो मोनगोन बेखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ नायथारनांगोन आरो ओमफ्राय इन्टारेस्टिं खोथा दंबावो बाव मोनसे भिडिअ बे भिडिअखौ नायबा नोंथांमोना दा मिनिनो ओंखारगोन आरो ना आं बे भिडिअखौ दा होना होगोन दसे उनाव ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानैहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो ना नों नायनायखौ होनदों आङो नों नायनायखौ साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब खालामनायाव फैसा लाया साबस्क्राइब बाटनखौ थुबानो जायो फ्रियावसो बेनि थाखायनो अननानै बे साबस्क्राइबखौ थुना हो आरो ना लोगोफोर जिखुनु जाया नोंथांमोना आंनि बे भिडिअ क्लिपखौ होना होगोन ओमफ्राय बे भिडिअखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना एसे मिनिनोबो मोनगोन ओमफ्राय सरलपारा थाङोब्ला जों बिसिबां गारिखौ बेसेबां स्पिडआव सालायनो मोनगोन बेसेबां स्पिडनि लिमिटआ बेसेबां नोंथांमोना मोनथिफानो मोनगोन आरो जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो आरो ना भिडिअ क्लिपखौ बे समावथ' सरलपारा थांग्रा लामा सात नं लामायावहाय केमेरा बेयाव मोनसे बाहायदो आरो दसेयाव दंबाजोबो नुस्लाबाबो जानो हागौ गारि सालायग्राफ्रा फुथिनि एबा सालायनाङा दे लोगोफोर आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नुसनदों बे बिथांमोनहा एसे खेल लादो बे इट्स लाइक निउस ना खेल लालायनानै गारिखौ सालायदो लोगोफोर जाय नुदों आंनि फेसबुक पेजआव मानो होनबा शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो आंनि बे फेसबुकनि गेजेरजों मिथिहरनाय जायोदि बेनि थाखायनो बयखौबो खावलायहरनाय जायो गोजोन्थों ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबाय जाबाय आरो ना ओमफ्राय बे भिडिअआव जेनोखि रायलायदों बेफोरबायदि रायलायनायखौ फार्स्ट टाइम खोनादों ना सिगांबो खोनाफेरबायमोन नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो ना ओमफ्राय आं सानदों बे रायलायनायाहाय रियेल ना फेक बेफोरबायदि आंनि गोसोआव दाबो डाउट दं आरो ना AI जोंसो बानायनाय ना मानाय आं दाबो हमनो हायाखै आरो ना ओमफ्राय नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय रियेल ना AI जों बानायनाय बे रायलायनाया नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला लोगोफोर भिडिअखौ आं दिनै एसे गुसुं लाबोनाय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम ओमफ्राय लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय